खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो आरोबावनो माखासे मानि दखनानि कालेक्शनफोरखौहाय देखायनो होननानैहाय नुजाफैबाय थ' दिनै नोंथांमोननोहाय आङो आखाइजों दानाय माखासे मानि दखनानि कालेक्शनफोरखौ देखायगोनसै नोंथांमोनना जाय जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोनना अर्डार खालामनानै लानो हागोन WhatsApp नाम्बारावहाय दै तो नायलांदो नोंथांमोना नायदो नै बेयावहाय गुबुन बेयो गोदान मोनसे कालेक्शन दै बिराद समायना पेरट कालारावहाय नोंथांमोना बेखौ मोननो हागोन आगराबो बिरादनो समायना आरोना तो जाय जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन तो नोंथांमोना नायबावदो नै जायफ्रा बे टाप कालारखौ मोजां मोनो आरोना तो बे टाप कालारावहाय ओरैबायदि समायना बे डिजाइनाबो तो नोंथांमोना बेखौबो मोननो हागोन जाय जायनो नांगौ बिहरनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय तो नायबावदो नोंथांमोना नै बेयावहाय मोनसे गुबुन कालार आरो डिजाइनाबो बेलेग बेयो तो ओरैबायदि समायना आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै आरो बे जे आं कालेक्शनफोरखौ देखायगासिनो दङ नोंथांमोननो गाननोहाय बिरादनो स्मुथ आरोना गुरैनो थान्दा माने गोजां बोथोर बा गोलोम बोथोर जेखुनु सिजनावहाय गाननो थाखाय बियो बिरादनो कम्फर्टेबल तो नोंथांमोननो जाय जायनो नांगौ बिहरनो हानाय थाबैनो अर्डार होना लानो हागोन तो नायबावदो नै नोंथांमोना बेयावहाय हालका पिंकआवहाय आरोना ओरैबायदि समायना ओरैबायदि माने आगरफ्रा नायनानै लादो नै मोजांनो गाननो बिरादनो आराम आरोना तो बेफोरबायदि कालेक्शनफोरखौ नोंथांमोना मोनगोन दायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन तो नोंथांमोना दायो बेयावहाय नायबावदो नै गुबुन मोनसे कालारावहाय आरोना ब्लू कालारावहाय ओरैबायदि समायना ब्लू कालारा गोजाननिफ्रायनो ओरैबायदि समायना नुहुरोना तो गाननोबो आराम स्मुथ जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन आरोबावनो नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय बेबो मोनसे गुबुन ब्लू दै ब्लू कालारावहायनो गोबां कालार थायोना तो बेबो मोनसे ब्लू कालारावहाय ओरैबायदि समायना आरोना बेफोर गासैबो डिजाइनफ्रा गोदान डिजाइन दै तो नोंथांमोननो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नायबावदो नै बे गुफुर कालारावहाय आरोना गुफुर कालाराव गोल्डेन आगर एरनाय ओरैबायदि समायना जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दिनै गाबोन माने गुफुराबो बिरादनो सोलिसोयोना फुजाफ्राव थांनायफ्रावबो गुफुरखौहाय गानो चार्चफ्राव थांनायफ्रावबो हाबाफ्रावबो बिरादनो समायना नुयोना गुफुरा तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हानाय बिराद मोजांखा स्मुथनो तो आरोबाव नोंथांमोननो मोनसे कालार देखायबावो नै गुबुन डिजाइनबो आरो बियो तो ओरैबायदि समायना उदै गुमु कालार आरो बियो माने ओरैबायदि समायना केमेरायाव बोरै नुदों मिथिया आङो किन्तु नायनो अनथावथाव बिराद समायना आरो बियो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन डिजाइनफ्रा गासैबो गोदान कालेक्शन दै बियो गोदान डिजाइन गोजा तो नोंथांमोना नायबावदो नै बे कालारखौबो बहुता बिराद पसन्द बे डिजाइनखौबो पसन्द जादोंना तो बेयो आरोबावनो रेडि जाबावबाय जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओरैबायदि समायना आरोना एप्पल कालारावहाय रानी कालार होननानै बुङोना रानी पिंक जा समायना बिसर बिबार कालारावहाय आरोना बेखौबो बे डिजाइनफोरखौबो जायफ्रा सोंहरदोंमोन दायो बेखौबो मोनफिनबावगोनसै नोंथांमोना जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबायदि समायना आरोना गोल्डेन आगर एरनाय ओमफ्राय नै गुफुर मिन होनाय बेफोरबायदि बिसर बिबारावहाय जाय जायनो दायो नोंना अकेशनाथ' जोबनाय गैयाना मानसिना बेफोरबायदि दखनाफोरखौहाय नांगौ जाबाय थायो एसे माखासे मानि अकेशनावहाय हेभि गाननो लुबैयो माखासे समावहाय ओरैनो अफिशियेल बा जेखुनु टाइमफ्रावहाय नर्माल गाननो लुबैयो तो बेफोरबायदि डिजाइनफोरखौ मोनगोन आरो ओरैबायदि स्मुथ तो नोंथांमोना दायो नै बेखौबो मोननो हागोन बे डिजाइनखौबो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो तो दिनैहाय आङो बारा एफा गोलाव देखायला तो जाय जायनो पसन्द जेखौ पसन्द जायो नोंथांमोना थाबैनो WhatsAppआवहाय स्क्रिनशटखौ हरनो हागोन आरो स्क्रिनशटखौ हरोबा आङो
दामफोरखौ नायगिरिफोर गेजेर माखावहाय ओरै जाबाय थानानैहाय दखनानि भिडिअफोरखौहाय आङो मोजां लाबोथेरनो हायासैमोन थ' दिनैनिफ्राय आरोबावनो नोंथांमोना कन्टिनिउ दखनाफोरखौहाय जायफोरनो नांगौ नोंथांमोना बिहरनो हागोनसै आंनि बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो जाय जेखौ पसन्द जायो भिडिअनिफ्राय नोंथांमोना स्क्रिनशट लानानै आंनो सोंहरनो हागोन आरो थ' रायजोफोर थ' दिनैनि बे भिडिअआ एसेनोसै बयनिबोसिम गोजोन्थों